Gratis dulu ya. Ada mau jadinya gede-gede jaga ini. Sampai nih Iran Grea Monisa Zachi Raine Rosgulla welcome back to my YouTube channel to logoफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेयाव बयखौबो बरायबाय आरो लोगोसे बिश्वकर्मानि बयनिसिमबो आंनि गोजोन हामग्लायनायखौ जासिहरबाय लोगोफोर तो दिनैहाय गामिनि मोनसे ब्लग लानानै फैगोन दिनै माने बिश्वकर्मायाव जोङो प्रसाद जाहैगोन आरो ना गामि गामि गिदिं गिदिं न'खर न'खर थांगोन दायो दसेनि उनाव तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर जोंनि गामियाव गिदिंगोन आरो ना तो जोंहा दायो फुजा होखांबाय आं मोसौ दोनहैनायमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै न'आव थांफिनगासिनो तो गाइसमोन जोङो दा नै थांसै आरो ना गामियाव प्रसाद जानो बिश्वकर्मानि मा होनो फंबायजों आंजोंहाय नै फंबाया उनाव खेबना गामसा केटांटां गाननानै लांबाय थादो लोगोफोर एकदम फ्रेश बुट जागोन जों फ्रेश जोङो नै हाबफैबाय आरो ना न'खराव दिनै मन्दिरबो गायसनगोन आरो ना मन्दिर गोदान बेखेवगोन बेवहाय फैबाय जोङो जाबाय बिदिनो दा जों लेट जाबाय आरो खामानिया जोबखांबाय लोगोफोरजों लेट जाबाय फाइनालि वी आर लेट भेरि माच लेट जोंनि गामिनि रिल बानायग्रा एक्टर बियो फेसबुकआव बिराद रिल बानायो बिथाङा फेसबुक इन्स्टाग्राम हिट मा नामलाय माबाया नुबुल ब्रह्म ओमफ्राय नै बिथिं बिश्वकर्मानि माबा माबि आइटेम्स बानायगासिनो लोगोफोर नंनो देखाय आङो नुबुल रिल मोनसे बानायदो दे वान रिल मन्दिर बेखेवसिगोन लोगोफोरनि गोजौआव थांनानै जाबाय दा गिबियावनो जों न'खर ब्रह्म पित्रनि मुंखौ लाग्रोबाय आंनि न'खराव
Kian mau pada tambah dengan ini जों बर' बाजाराव फैदेरनानै लोगोफोर ओमफ्राय बिश्वकर्मानि बुट मोनजाबाय जाबाय गोथाव मा मा दं बेयाव थालिर and नासपति एप्पल नारिखल अंगुर बर' आइटेम लोगोफोर प्रसाद बेखौ जानानै मा बेनिफिट्स माने एसे खोन्थानो हागोन नामा देहाया गोख्रों जायो आच्छा स्टेमिनार बारायो आरो माबायदि मानसिया दैलि जानांगौ एसे फोरमायना होनो हागोन नामा एसे दुरबल मोनग्रा हामख्रें मानसिफ्रा जानांगौ आरो आच्छा फिथाइ सामथाइ जाबा लोगोफोर मेजेमबो खमायो एकदम मा होनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनहा जायफोरना पुलिस आर्मिनि साख्रि खारनाय बारनायफोर प्रेक्टिस खालामबाय थादों बिसोरो जानांगौ आरो नायफोरखौ एसे थान्दा एनार्जि मोनो ना मा होनो एनार्जि मोनो मेजेम खमायो मोनसे आरो थेंक इउ नै जाखावगासिनो बिथाङा एकदम फिसासाना बिथाङा बेखौ जाबाथाय बडिया गिदिर जाखायो नै लोगोफोर मन्दिर बेखेवनाय मोनहा नैबे बुस्थुखौ दाना सिंग्रा लालमहन ओमफ्राय बुटबो दंमोन बुटखौ जायासै बिराद जाबायना ओमफ्राय दा जानोसै आरो नै ओमफ्राय नै रानग्राया मनिसा जाथि ओमफ्राय नै रसगुल्ला रानगासिनो मनिसा केरेला नबुल गोथाव ना जाबाय मा जालायखो दहायथ' गाज्रि जादोंमोन मा जिनिस बियो रसगुल्ला ना माथो आच्छा माबोरै आच्छा गोदै ना गोबाब मोनदों नोंथाङा दायो जानानै
itu yang dengan kandok. Kamu tahu enggak? Oh sam dia. Singkat itu alu deko. Alu. Tadi deh. Tadi. Lero. Wah, bukan salah nih. Jangan kasih mulutnya dengan enggak. Wah ini. Ini ya dulu badak mana. Nanti dulu ya. लोगोफोर मा होनगोन जों गामि बेरायनायनि प्लान लादोंमोन नालाय बुट जानायनि दा बे प्लाना साक्सेसफुल जायासै आरो ना मा होनो दा जाय लाहानाव मन्दिर बेखेवदों दा बिसिनियाव ओंखाम माबा संदों नालाय दा बिसिनावनो गोबाव जाबाय ओमफ्राय दा नै सानजु जालायबाय आरो ना 11ता दा मा होनो गिदिंनो हाला जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय आरो दिनै मोनसे मा होनो बार्थडे दं आरो ना गामियावनो तो बार्थडेआवबो आं दासिमबो थांबावाखैसो तो बार्थडेनि भिडिअखौ गाबोन लाबोनोसै आं लोगोफोर गाबोन नायनो साखाफारा जादों बार्थडेखौ एसे गिदिर खुंदों आरो ना गामिनि मानसिफोरखौ गासैखौबो जाहोगोन दा अमा मासे बोरमा मासे दङ दा दसेनि उनाव थांगोन आरो ना तो बेयाव जाखांनानै